ใช่दख'ना गोदान खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन गांसेयाव सेव ओरैबायदि जाजोबबाय माथो क'क्राझार थांगासिनो क'क्राझार इउटुबाव होदों इउटुबाव नटिफिकेसन होगौ बार'था सम बेजोंदों दासो सासे क'क्राझार बेरायनो थांगासिनो लोगोफोर बोरै लामा देखाय राजा लामायाव दङ सामथाइबारि मोनसिगोन दा ना सिडलिखौ मोनग्रोयो नामा सामथाइबारि है दाबो कासिक'त्राखौ मोनग्रोआखै क'क्राझार बेरायहैनोसै दिनै क'क्राझार मबाइल स्टेन्डबो गैयाना लोगोआव दङ बेरायलाबायहैनोसै आरोखि जों दिनै ना बेरायलाबायनोसै माबायदि जाखो क'क्राझार नोगोरा गोबावसै थाङिया 3 बोसोरसो जाखाबाय आंलाय दैलि ज' कन्टिनिउल' थांनाय जाखायो ओमफ्राय माथो कमेन्टआनो फैया रावनिबो कमेन्टखौ 10 जन अन खालाम 10 जन फैखाबाय माथो लामाफ्रा कालार गोदान होजोबगासिनो माथो लामाखौ एसे देखायहरदो कमेन्टखौ आं अन खालामनाङासैलै दां फैगोनदां कमेन्ट सफैयाखै जायोथ' होनो बे जादों जानाय सुस्मिता सोर थांदों दा क'क्राझाराव जों सानै दङ नै रावबो गैया सिख्लाफोर गैयालाय जों सिख्लाफोर लानानै बेरायग्राङा नै दखान बाजारफोरखौ खेबलाबायना फैनोसै दिनै क'क्राझारावहाय दे कमेन्ट नंथारा माथो रावबो 7 जन दं पेन बसुमतारी हरबाय दासो हाय ब्रादार वेलकाम टु क'क्राझार औ थांगासिनो दङ क'क्राझारनि लोगोफोरखौ फन खालामलाबायदोंमोन रावबो थिखो रोङा सोरनिबा वेटिं सोरनिबा बिजि गैया फनखौनो थिखो रोङा जोंनिया आसोनानै BTC अफिसावहाय रिल्स बानायोनो रिल्स बानायग्रोनायसै आं नोंखौ लानानैनो होनलायनानै दामग्रा गैयानो जोंनिया दङ गोदैसिम आं सुजुदों ओरैबायदि इन्ट्रेस्ट मोनखायो कासिक'त्रा दायो कासिक'त्रा मोनबाय लोगोफोर थाबोबाय दाबायदियाव बारा फैयालै लाइक फैलाबो बेलासियावसो फैनांगौ 8था 9थायाव 6 जन 7 जनजोंबाबो जायो 6 जनल' थांनानै 10 जन नायफैबायमोन थांजोबबाय माखासे नायग्रायालाय रावबो फैयैखौनो लाइकखौ फैनो बायो जा गोबावखायसो लाइक फैयैया बोरैबाला टाइमिंआव नायसनला नायख्रबायनो हाया दागि माबा दाखा मानेखाया दागि फबजोब्बाय होनलायनायनि जाबाय दैमारि आलासि जानो नामा जाया बेरायलाबायगोनसो जोंना आलासि जानो थाखाय बबानो गैया क'क्राझारावहाय लोगोफोर दं बिसोरबो माथो फनखौनो थिखोआ नायखौलाय माथो खानाया दहाय बाइकआव फैबाय दा ससे थेरा मेरा एकदम राखेंजोबखायो ओमफ्राय जोंथ' हिनजावफोरबायदि बिदि दामि बुस्थु बायनानै फुननो रोङाना बेनो सिख्लाफ्रासो गोरों बिदिखौ दामि बुस्थुफोरखौ बायनानै फुननोहाय स्कुल बास नालाय हाबा जानो थांग्राखौसो लामाया कालार गोदान होजोबनायखाय मोजां नुदों
बरिया नुदों लामाया कालार गोदान जोबनायखाय बेटिसि ना मा होननांगौ बिदिबो जोंनि बड'लेण्ड बेटिया आंनि चेनेलखौबो एसे माबाना बुंनांगौ मा नामलाय नोंनि चेनेला सुराजटन ब्लग सुराजटन ब्लग इउटुब चेनेल दं बेनिबो फेसबुक पेजबो दङ नोंथांमोना सार्च खालामनानैहाय सापर्ट खालामहैदो दाबो दावगानायखाय बिथाङा बिराद गिदिर थिखादार मावो दै थै सिख्लाफोरखौ नोगोद जाहोनो हायो सेसका नालै मान्दा नार्जारि मारै मेथाइया एक्टर जानो गोसोब्ला थिखादार जा होनदोंमोन नामा एक्टर जानो गोसोब्ला थिखादार जा फेमासानो जानोब्ला भाइराल जा आं भाइराल जानोसै ब्र'हाय एक्टर जानो गोसोब्ला थिखादार जा फेमासानो बोरैमोनलाय बोरैबामोनलै एक्ट्रिस जानो गोसोब्ला बेखार एक्ट्रिस जानो गोसोब्ला भाइराल जाना बोरैमोनलै बेखार खरस नों माथो खालामा जोंलाय बिदिनो बेरायला बायनांगौआनो जोंबा जाहैबाय दा जोंनि बेरायालानो गोमायो ओंखामा मा होननो बेरायनानै गिदिङालानो ओंखाम गोमायो बेरायनायानो जोंनि खामानि होननानै बुंजासै आरो जेबो मोनालै जों मोननायालाय सानसेयाव दैलि बाजेट सोरबाफोर मोनालाय Incoming call from Millicent. Babu identified by Truecaller. कमेन्ट नुगोन ना नुलाय मोनथिले फनखौल' थिखोबाय आं न'नि फन हरदोंमोन माथो गोलावथार लामाया गोज्जाम मोनदों आङो गोलाव लामा जेबो जायाखै दोननायसैलै रावबो गैया माथो आं थांनानै आखाइ रुइबाय दे दोनथ'बायलै रायजो राजा नोंथांमोन थांगासिनो दं जों जायखिया दासो सामथाइबारि मोनहांजादों बे बाथौ रिजर्ट नामा मा हाबनांगौ दाबोबो ना अखानायसै दाहाय हाबगोन नै बाथौ खेराइ रिजर्ट होनोमोन ना मायोमोनथाय गिरनांगौ बारबाय जों जायखिया क'क्राझार थांग्रोगोन दोनथ'बाय दै रायजोफोर अब्ला बायबायसै दासो फैगासिनो दङ माथो मानसियालाय ओमफ्राय आं आरो दोननोसो गोसो जाबाय दोनरा अजाया 9 जन साब्रै साबाजोंब्लाबो नायलांथोंना लामाखौ देखायना जोंनि माबा बड'लेण्डनि बायो रायजोफोर गैयाला राजा लामा माबा भिडिअ होआला माबा मानोलै डाउन जायोलै भिडिअ होआला पसिबोल भिडिअ होयो थांगासिनो दङब्ला